waterfall. Ada gothौथारलै. Nice ada. Okay. Dolang बानायनायाव दङ दसे नायलाबायदों. अयथासार गरमथारलै. लामा सेराव. कमेन्ट खालामोला खालामनो हागोन. दै बाज्रुम. आयौ माथो गरमथारलै. दैया गोग्गोल'खा नै ओरैबायदि मोजां. ओरै बोहैलांबाय. Wah, masih gitu. Hoi. Dose gas dose बेरायलाबायबाय आङो. ब्रिज गोदान बानायनायाव खोनाथारा दावरावबो. हन्डा गंथाम सालायदों. नै बेयावबो. जि नार्जारि बहानि बबेनि बिलाय खैला मैलानि खोला खैला मैला ब्रिज गोदान लेवरा बुस्थु बेफोरलाय खालायनांगौ Tomila Boyari, nice bro. Okay, thank you. दसे ओरैनो लाइभ फैलाबायबाय आरोना दसे बेरायदों आं गरम मोननायखाय बेयावनो दसे जास्ट लाइभ होलाबायबाय आरो कमेन्ट खालामनो हागोन कमेन्ट खालामनो गोसोबा दसे apa मोनसे मोननै मोनथामल' आरो बियो बैयाव मोनबा ओमफ्राय खुन्थियाया नै बेयावहाय बे गेजेरनि जागोन बे गेजेरनि ओमफ्राय बैयाव दंबायोथ' माबा खालामनायनि ओरैबायदि गरमथार अखानो हालाना ओरैबायदि गरम दसे नायलाबायबाय आङो ओरैनो ब्रिज गोदान बानायनायखौ बियो गेजेरनि जागोन आरोना ओमफ्राय नै बियो मोनसे माबा दंबावो आं खोन्थानि दे नाला खुन्थिया बारा नै मोनसे मोननै मोनथाम मोनथामल' जागोन बेबो मोनथामल' आरो बे मोनथाम बेयावबो मोनथाम बैयाव दंबायो मोनसे बिदि जागोन आरो मावगासिनो दं ओरै मावग्राफ्रा
बिराद बरियाल' दैयानो गोग्गोल'खा अयथासार गुसुल' ओंखारखायोना दैयानो गोग्गोनो लोंथावथावल' ओंखारखादों नै हाब ओरैबायदि बरियाखा गुसुनो बेखौबो थुखाजोबगोन आरोना मोनसे मोननै मोनथाम मोनब्रै दंबावो अयथासार बिदि थुखानांगौ जायो एथ' गोरा वाह डेन्जार गोरालै वाह दा लोगोफोर दसे नायबाय आङो दालां बानायनायनि ब्रिज गोदान बानायनायनि माबा बानायगासिनो दं आरो बेखौनो दसे नायबाय आङो जास्ट ओरैबायदि गरम सान्दुं बेलासिबाबो ओरैबायदि गोसा आरोना दा न'आव थांनायसै आङो ओरैनो जास्ट बेरायलाबायबाय ओरैसो फैदों नै लामाया सिदा बारस'नानै ओरैसो बारस'बोदों आरो बिसिना गय बागाना थांबाय नै बा ओरैसो जानांगौमोनहै लामाया ओरैसो थांनांगौमोन ओरैसो फैबाय बारस'नानैसो फैबाय आरो गयफ्रा रानलाबायजोब्बाय नै देग्लाय दुंखाल बाराथारना लोमजानायानो मोजां जायाखै दासिमबो आखायनो एसे दुरबलानो खाराखै दाबो उफ लोमजानानै मा जानो नुलायदों नै मानसिखौनो सोमहाबजोबदों आरोना ओरैनो गोसोमखा सोमहाबजोबबावबाय आरो लोमजानानै दाख्लै लोमजानानै बाय बायसै दे लोगोफोर दोनथ'नायसै आं लाइभखौ